क'क्राझार सहरनि जेडी र'डआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। क'क्राझार सहरनि बड'फा गथ'सा गेलेग्रा पार्कनि साखाथियाव दिनै मोनसे लामानि जाब्रबथाय सोमजियो। मिथिनाय बायदिब्ला जेडी र'डजों कारिगाव फारसे खारबाय थानाय AS 260-8112 नम्बरनि गंसे क्रिएटर गारिया सामलायथाय खोमानानै लामानि साखाथियाव लाखिनानै दोननाय माखासे गारिफोराव सौख्रांहोयो। अदेबानि बे लामानि जाब्रबथायाव रावबो जोखोम जायाखिसै। ब्रेक फेल स्टारिं फेलफोर जानो हागौ। क'क्राझाराव एक्सिडेन्ट नै जोंनि अफिस खाथियाव। फाथा गैया। थाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनाया